खुलुमबाय दिनै 20 जानुवारि 2023 एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथाङा चेनेलाव गोदान बा एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन खौरांखौ जोबजासे नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो नोंथाङा देग्लाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनो गोनांमोन नामा आरो मानिबा जाहोनाव फर्म फिलआप खालामनो हायाखै नामा जुदि नोंथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादनि फर्म फिलआपखौ खालामनायनिफ्राय थालांनो गोनां जादोंब्ला नोंथांनि थाखाय सनानि खाबु आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेशन ओंखारदों नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदों दि माबा जाहोननि थाखाय नोंथाङा फर्म फिलआप खालामनो हायाखैमोनब्ला 20 आरो 21 जानुवारियाव बे साननैयाव अफलाइननि गेजेरजों फर्म फिलआप खालामनो हागोन नाथाय बिजाथिया गावनो फर्म फिलआप खालामनो हानाय नङा आरो बिपिएल दिन्थिनो मोननाय नङा आनजादनि गासैबो फिसखौ होनानैसो फर्म फिलआपखौ खालामनो हागोन आरो सोलोंथाइ फसंथाननि गाहाय नङाब्ला गनायथि मोननाय सुबुङाल' फर्म फिलआपखौ खालामनो हागोन बेनिखायनो अफिसियेल सिलफोरखौ लानानै 20 आरो 21 जानुवारियाव जाहाथे फसंथाननि गाहाय आरो गनायथि मोननाय सुबुङा काउन्सिलनि एग्जामिनेशन ब्रान्चआव नुजाथिफैयो बेनि थाखाय नटिफिकेशननि गेजेरजों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय खावलायहरदों बिसि आरो फिसायनि गेजेराव बैसोनि फारागथिखौ लानानै गोजोननाय गैया बेनि उनाव बुथारखुमानानै फबनानै दोननाय जाथाय गाला नार्जारि मुंनि सुबुङा गावनि बिसिखौनो बुथारनानै फबनानै दोनदों फोरमायथिनाय बायदिब्ला गाला नार्जारिया 30निफ्राय 32 बोसोर बैसोनि गेजेराव आरो बिथांनि बिसि अनिका बसुमतारिया 50निफ्राय 55 बोसोर बैसोनि गेजेराव गावनि फिसायानो बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया उदालगुरि जिल्लानि टंला पुलिस थानानि सिङाव थानाय बगफुरि गामियाव जादों बुथारजानाय आइजोनि नखरनिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बैसोखौ लानानै आरो गथ' जोनोम होनो हायैखौ लानानै अनिका बसुमतारिनि फिसायजों लोगोसे फिसायनि नखरनिफोरा गोजोन नङामोन जायनि थाखाय सिगांबो बुथारनो थाखाय बिस दौनाय जाथाय जाखांबायमोन होननानै फोरमायथिदों गामिनि दैदेनगिरियाबो फोरमायथिदों दि अनिका बसुमतारि आरो गाला नार्जारिनि संसारा सिगांनिफ्रायनो गोजोन नङामोन माखासे सान सिगांबो फिसाया हरनि समावनो होखारदों आरो बुथारनो नागिरदों होननानै अजद होफैदोंमोन बे लेखायै गाला नार्जारिखौ बुजायनो थाखायबो थांनाय जादोंमोन नाथाय जिरायनायबो जायगा होआखैमोन होननानै गामिनि दैदेनगिरिया फोरमायथिदों लोगोसे जाथायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि थांनाय 7 जानुवारिनिफ्रायनो अनिका बसुमतारिया गोमानानै दंमोन मोनाबिलि समसिम न'नि सुबुंजोंनो फनाव सावरायदोंमोन नाथाय उनाव मबाइला सुइच अफ जालांदों आरो माब्लाबाबो मबाइला गेवफिनाखै बेखौ लानानै जेब्ला नखरनि सुबुंफोरा गाला नार्जारिनि न'आव फैनानै सोंफैयो अब्ला अनिका बसुमतारिया खारलांबाय गुवाहाटियाव थांबाय बायदि बायदि होननानै बुंहरोमोन उनाव गोलाव सम गोमानानै थानाय जाथायखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे एबसु आरो नखरनिफोरा थांनाय 18 अक्ट'आव मिटिं जिरायदोंमोन बेनि उनावसो गाला नार्जारिया खैराबारि पुलिस थानायाव थांनानै गावनो गावनि बिसिखौ बुथारनानै फबनानै दोननाय जाथायखौ सिमान लाहैदों बेनि उनावसो गोमानानै थानायनि 12 साननि उनाव अनिका बसुमतारिनि गोथै देहाखौ हा सिङाव फबनानै दोननाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों पुलिसा धोनि सुबुङाल' मोनदों गरिब सुबुङा मोनाखै बेफोरबायदिनि सायाव अजद होनो गोनां दंब्ला नोंथाङा 1800 123 235 600 बे नाम्बाराव कल हरनो हागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों गामियाव सोरबा पाक्कानि न' थाखानानैबो सोरखारि न' मोनदोंबा बेनि सोमोन्दै नोंथाङा खौरां हरनो हागोन नाथाय सोरखौबा गाज्रि मोननानै नङा थारैनो पाक्कानि न' थाखानायनि उनावबो सोरखारि न' मोनदोंब्लासो खौरां हरनो हागोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लोगोसे बुंथिबावदों दि सिगांनि समाव बेफोरबायदिखौ सहायबोबाय नाथाय दा सहायनाय जानाय नंला सोरबा पाक्कानि न' थाखानायनि उनाव न' मोनदोंबा बिथांनि न'आ केन्सेल जानायनि अनगायैबो जायफोरा बिथांनि मुंखौ आपल'ड खालामदों बिथांमोनखौबो जोबथेसालियाव हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों जाख्ल'नायखौ सहायनाय जानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा बेनिखायनो सोरखारि न' मोननायनि सायाव माबाफोर अजद होनो गोनां दंब्ला 1800 123 235 600 बेफोर नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो थाखाय खावलायहरदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एकेलगे थाकिम एकेलगे हाहिम एकेलगे मरिम अदेबानि जयैनो थागोन जयैनो मिनिगोन जयैनो थैगोन असमियानि बे मेथाइयाव रिल्स बानायनायनि 1 घन्टा उनावनो जाब्रथायजों बिब' आरो फंबायनि जिउ खहा 14 बोसोर बैसोनि गायत्री दास आरो 8 बोसोर बैसोनि फंबाय अबिनाश दासआ जयैनो असमियानि एकेलगे थाकिम एकेलगे हाहिम एकेलगे मरिम बे मेथाइयाव रिल्स बानायदोंमोन बेनि उनाव बेलासे 3:30 रिंगायाव
मेथाइ जानो थाखाय बिब' फंबाय आरो गुबुन सानै गासै साब्रैया लामाथिं ओंखारलांदोंमोन। बेयावनो नलबारि फारसेथिं थांनाय डक्टरनि गंसे गारिया बिथांमोन साब्रैखौ सौख्रांदों, जायजों बिब' आरो फंबाया जिउ खोमानो गोनां जादों। बे दुखुनांथाव जाथाया कामरुपनि कमलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय केन्दुकनायाव जादों। डक्टरा जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै फोरमायथिदों। नखरसेनिनो बिब' आरो फंबाया खेबसेयैनो अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै दुखुखौ सहायनो हायाखै नखरनिफोरजों लोगोसे बाय बाहागि आरो गामिनि रायजो राजाफोरा। परिबर्तन सोरखाराव गाज्रि परिबर्तन जानायखौसो नुनो मोननाय जादों होननानै क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ गुबुनाव लांनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै बुंथिदों एमएलए दनेश्वर गयारिया। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ निउ मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायखौ गोख्रों बेरेखा खालामदों एमएलए दनेश्वर गयारिया। बिथाङा बुंथिदों दि क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ गुबुनाव लांनायखौ रायजो राजाफोराबो हेंथा खालामो, मानोना 10 किल'मिटार जानथाय गोजानसिनाव थांगोन आरो बेरामि लाखिनायनि थाखाय नांगौ बायदि सुबिदा गैया। बेनिखायनो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ सोरखारि देहा फाहामसालि बायदियैनो थानो हो आरो मेडिकेल कलेजखौ मेडिकेल कलेज बायदियैनो थानो हो होननानै बुंथि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि गंसे सोरखारि देहा फाहामसालिखौनो मोजाङै सालायनो हायै आसाम सोरखारा एसेबां गोरिब जाबाय नामा होननानै। 4th ग्रेड डक्टरफोर आरो स्टाफफोरखौबो गुबुनाव लांनो नागिरबाय, जाय क'क्राझारनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेराफारसेथिं क'क्राझारखौ सुइजारलेण्ड बानायनो नागिरनाय परिबर्तन सोरखार, अदेबानि सोलायनायनि सोरखाराव एसेबां गाज्रि सोलायनायखौसो नुनो मोननाय जादों। गंसे सोरखारि देहा फाहामसालिखौनो रैखाथि होनो हाया होननानैबो बुंथियो एमएलए दनेश्वर गयारिया। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिदों दि आरएनबि सिभिल हस्पिटालखौ गुबुनाव लांनायनि खामानिया जागायजेनबाय, जोबनायाव जानो हागौ देहा फाहामसालियाबो थाहैनाय नङा। बेनि थाखाय सरासनस्रा रायजो राजाफोरानो जेंना मोननो गोनां जागोन होननानै बुंथियो आरो देहा फाहामसालिखौ जेरै दं बेबायदिनो दोननानै जौगानायनि खामानिखौसो मावनांगौ, नाथाय बेबायदि खालामालासे आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लाङोबा रायजो राजाफोरा बेनि हेंथायै गसंनाया गोनांथि होननानैबो बुंथियो बिथाङा। त्रिपुरायाव बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि दुंहाव थासारि। बिजेपिनि मावथिफोरा कंग्रेस दोलोनि सायाव गाग्लोबदों, जायजों सा 15 जोखोम जादों। कंग्रेस दोलोनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला एआईसीसी जेनेरेल सेक्रेटारि अजय कुमारजों लोगोसे त्रिपुरानि कंग्रेसनि बारग' गाहाय गपाल रय आरो सानै दैदेनगिरि रतन दास आरो विजय दास बिथांमोनखौ गाग्लोबदों आरो बिथांमोनहा गोब्राब जोखोम जादों, जायनि थाखाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा त्रिपुरानि मजलिसपुर बियाबनि सिङाव मोनब्रै जायगायाव मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बेयावनो बिथांमोननि सायाव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनायजों लोगोसे लहाजोंबो बुदों होननानै फोरमायथिदों। बेफोर जाथाया बिजेपिनि मजलिसपुर बियाबनि मन्थ्रिजों लोगोसे पुलिस आरो सिआरपिएफनि नुजाथिनायावनो जादों होननानै फोरमायथिदों। बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय दा बिसायख'थि आय'गा बिथोन होबाय होननानैबो फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय। मख'नो गोनांदि त्रिपुरायाव बिसायख'थिया 16 फेब्रुवारियाव जागोन आरो 2 मार्चआव भट साननाया जागोन। फिसाज्ला मोनैनि थाखाय गोबां जाथाय जानायफोरखौ नोंथाङा खोनानो मोनबाय जानांगौ, नाथाय जोंनि सा सानजा भारतआव फिसा हिन्जावखौबो फिसाज्लानि समान नोजोरै नायनायखौ नुनो मोननाय जायो आरो जोंनि गोबाङानो फिसाजोखौ बिमा लक्ष्मीनि नोजोरावबो नायो। बेबायदिनो सासे बिफाया फिसाजो जोनोम जाजानो गोबां हास्थायदोंमोन, नाथाय साननाया जायैलाय देहा फाहामसालिनिफ्रायनो बाज्रुमदों। बे जाथाया जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जादों। जरहाट जिल्लानि बकाकाटनि जितुमणि दासनि बिसिया जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फिसा हौवा जोनोम होदोंमोन। बेखौ लानानै गोजोन गैयामोन जितुमणि दासआ। जितुमणि दासनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला जितुमणि दासआ फिसाजो मोनगोननि गोबां आसा खालामदोंमोन, नाथाय फिसाज्ला जोनोम जादों। बेराफारसेथिं रांखावरिनि आंखाल, जायखौ लानानै गोजोनै थानो हायाखैमोन जितुमणि दासआ। बेनि उनावनो बिथाङा देहा फाहामसालिनि केन्टिननि उखुमनिफ्राय बाज्रुमदों, नाथाय खाफाल मोजां बिथाङा जिउ खहा जायाखै। उनाव बिथांखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावनो फाहामथाय होनाय जादों। लामानि जाब्रबथाय जानायजों सानफ्रोमबो गोबां सुबुंनि जिउ खहा जायो आरो बांसिन जाब्रबथायफोरानो फुंनि समाव जानायखौ खोनानो मोननाय जायो। गंसे ट्राक आरो इक' कारनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायाव 9 सुबुंनि जिउ खहा। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला महाराष्ट्रनि रायगढ़ जिल्लानि सिङाव थानाय मुम्बाइ गवा हाइवेयाव फुंनि 5 रिंगायाव जादों बे जाब्रबथाया।
फुंनि समाव गंसे गोख्रैथिजों खारबोनाय ट्राकआ उल्था दिगै फैनाय इक' गारिखौ सौख्रांदों, जायजों सा9 सुबुंनि जिउ खहा जादों। सा9नि मादाव सा4आ आइजोफोरमोन। बे जाथायाव 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'सायाबो जोखोम जादों। जोखोम जानाय उन्दै गथ'साखौ पुलिस आरो ओनसोलनि सुबुंफोरा रैखा खालामनानै देहा फाहामसालियाव दैथायहरदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।